खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ रुंसारि जुबिन गार्गखौ बुथारनाय केसनि सायाव थाबैनो बिजिरनायखौ थि खालामनो थाखाय गुवाहाटी उकिल एसोसिएशना सोरखारनिसिम गोख्रों दाबि दैखांदों। एसोसिएशननि बायदिब्ला बे सेन्सिटिभ केसनि बिजिरनायखौ स्पेशल फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों खुंफुंनांगौ। दिनै गुवाहाटी उकिल आफादनि मावख'आव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गाहाय नेहाथारि अपुर्बा शर्मा बिथाङा बुंनाय बायदिब्ला सानफ्रोमबो फास्ट ट्रेक बिजिरसालिनि गेजेरजों हियारिं खालामब्लासो बिजिरनायनि खामानिखौ थाबैनो फोजोबनो हागोन, जाय बिजिरनायनि थाखाय मोनसे जर'खा कमिटिबो दानायनिबो दाबि खालामो। बे बेलायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो हरनाय गांसे गोसोखांलाइखौ मख'नानै अपुर्बा शर्मा बिथाङा बुंबावोदि गुवाहाटी उकिल गौथुमा बे आयदानि सायाव उदाङै नोजोर होनो थाखाय उकिलफोरनि मोनसे जर'खा हानजा दाफुंनाय जागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि बेनि सिगां गुवाहाटी उकिल गौथुमा CJM बिजिरसालिनि हेंथायै उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन आरो गुवाहाटी उकिल एसोसिएशननि जायगानि बिल्डिंखौ जायगा सोलायदोंमोन आरो बे बेलायाव एसोसिएशननि आफादगिरि प्रदीप कुमार बिथाङा बुंनाय बायदिब्ला CJM बिजिरसालि आरो उकिल आफादनि मावख'खौ अरायनि थाखाय जायगा सोलायनाया आफादनि जेंना सोमजिहोदों होनना बिथाङा बुंदों। फैगौ 2026 MLA बिसायख'थियाव BTC-आव BJP-नि एलायन्सखौ लानानै गिबि मन्थ्रिया बिबुंथि होदों। BPF आरो UPPL ज' थानाया जाथावना नङा, जों माबा मोनसे गोदान राहा दिहुननांगोन बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मिरु नखर मन्थ्रिजों सावरायोब्ला माबा मोनसे राहा ओंखारगोन। BPF-आबो कंग्रेसजों थाङा, UPPL-आबो कंग्रेसजों थांगोननि मिजिं गैया, बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रिया बुंदों। दिनै चिरां आइ दैमानि रुगुङाव थानाय हाग्रामा दालाङाव आइ रिभार फोरबोखौ BTC-नि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म आरो दावबायारि बिफाननि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी लोगोसे चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बर'आ बेखेवनानै होयो। आइ रिभार फोरबोआ दिनैनिफ्राय 12 साननि थाखाय खुंफुंजागोन। बेनि सिगां बे थावनियाव दैजिं फेस्टिभेल खुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि UPPL दोलोनि सोरखार खुंथाय समाव थामहिनबा 5 बोसोरनि UPPL-नि सोरखार खुंनाय समाव दैजिं फेस्टिभेलखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। थांनाय काउन्सिलनि बिसायख'थिनि समाव हाग्रामा महिलारिया फिन खोथा होनाय बायदियै BPF दोलोआ गोहोआव फैनायनि उनाव दैजिं फेस्टिभेलखौ खुंनाय जागोन होननानै बुंनाय बायदियैनो समनि आंखालनि थाखाय दैजिं फोरबोखौ खुंनो हायाखै, बेनिखायनो आइ रिभार फोरबोखौ खुंफुंनायनि राहा खालामनाय जादों होनना BTC-नि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा बुंथिदों। दिनै फोरबो बेखेवनाय समाव चिरां जिल्ला बेंगिरिया लाइमोन आइकन स्टार थामहिनबा रुंसारि जुबिन गार्गनि मान बावनाय थावनिखौबो बेखेवनानै होयो। जुबिननि मान बावनायनि लाहार फाहारखौ रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनाय जादों। बे फोरबोआव गोदान मुगानि मीना बाजार, मेला, एक्सपो, इसान आरो सि शिल्पनि बायदि हाथाइ आरो गुबुन गुबुन जायगायारि हारिमुआरि दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन होनना फोरमायदों। हादोरसानि बिसायख'थिनि खालारखौ फैबाय थानाय 3 दाननि गेजेरावनो फोसावनाय जागोन बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनै गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र भवनाव जानाय BJP दोलोनि हादोरसा मावफुं जथुम्मायाव बिबुंथि लाखिनानै बे गोनांथार बाथ्राखौ बुंथिदों। बेनि अनगायैबो मेलाव नुजाथिनाय मावथिफोरखौ थांखिनानै गिबि मन्थ्रिया थांनाय 10 बोसोराव सोरखारनि जाफुंसारनायफोरनि सोमोन्दै फोरमायो। हादोरसानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गासै MP आरो MLA फोरजों लोगोसेनो 800सो मावथिफोरनि नुजाथिनायजों बे जथुम्माया दानि राजखान्थियारि थासारिखौ नायफामनानै 2026 मायथाइनि बिसायख'थिनि थाखाय मोनसे आफादारि खाबुखौ थियारि खालामो। मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङोदि सिगां सुबुंफोरखौ फोथायहोनाय जायोमोन दि हेंथा खालामाजासे जेबो मोननो हाया आरो सोरखारि साख्रि थिसननायनि सोमोन्दैबो गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला BJP सोरखारा गिबियाव 1.5 लाख साख्रि होनायनि थांखि लादोंमोनब्लाबो 5 बोसोरनि गेजेरावनो 2 लाख सुबुंफोरनो साख्रि होनो हादों होनना बुंदों। चिरां जिल्लानि सारियालियाव गिख्रंथाव जाब्रबथायाव जायगायावनो सासे आइजोनि जिउ खहा। जिउ गोमानाय आइजोखौ थाइजौबारि गामिनि मन्जुला बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला रुनिकाटानिफ्राय सान्तिपुर फारसे गोख्रैथिजों खारबोबाय थानाय गंसे कारआ मन्जुला बसुमतारीखौ सौख्लायलांदों होनना मिथिहोदों आरो लोगो लोगो जायगायावनो मन्जुला बसुमतारीया जिउ गोमायो। दुखुनांथाव बाथ्रा दि जिउ गोमानाय आइजोआ 3 गथ'फोरखौ गालांनानै
आरो सासे उन्दै गाइखेर जाफुनाय गथ'खौ नागारनानै मुलि लायनो थांदोंमोन। दायनिगिरिफोरखौ रुनिकाटा पुलिसा हमनो हाबाय होनना मिथिमोनदों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो कुमारिकाटा दखरा एबसुनि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा, कुमारिकाटा दखरा एबसुनि 52थि थान्दै जखन्थाइ आरो कुमारिकाटा दखरा गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया लटिबारि फाख्रिबारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारिनि गिबि सान बादियै दिनै गाहाय दरखं मोखांखौ ओनसोलनि समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारिया बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे मुंख्लं अबिराम बर' गोसोखांथि गाहाय सायनासालिखौ तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो आलासि जिरायसालिखौ कुमारिकाटा आउटपस्टनि आइसि राजेन बर'आ बेखेवो। बेनि उनावनो फारियै बड'लेण्ड मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनाय, जौसां बेखेवनाय, थान्दै मेलनि जिरायसालि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, मावसोम बादा बेखेवनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद कुमारिकाटा दखरा एबसुनि जथुम्मायाव बाहागो लानानै तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया बुंथियोदि बर' माहारिनि सिनस्रि एबसु आरो बर' थुनलाइ आफादा हारिनि रैखाथिनि थाखाय अरायबो खामानि मावबोदों। बेनिखायनो खुंजानो गोनां हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायो। गाबोननि जानो गोनां गेवलां मेलनि हाबाफारियाव बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय मावफुं नेहाथारि कामेश्वर ब्रह्म, एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, लोगोसेनो एबसुनि हायुङारि लोगो बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारी, मावफुं सोद्रोमा गणेश कसारीजों लोगोसेनो गोबां आलासिफोरा बाहागो लागोनखौ बानजायनाय आफादनिफ्राय मिथिहोयो। आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो? माब्लाबा सोरनिबा सायाव नंखाय खोथा फोसावनाय, माब्लाबा सोरखौबा समाजनि गनायजाथावै गाज्रि सावगारिजों ब्लेम खालामनाय, समाजारि बिजोंनि गेजेरजों स्प्रेड एबा भाइरेल खालामनाय, बेफोरबादि खालामनानै गावखौ मा दिन्थिनो सानदों? गोबां समफोरावनो फेसबुकनि गेजेरजों बायदि बायदि गनायजाथावै सावगारि खालामनानै भिडिअ खालामनानै हगारनाय, सोरनिबा समाजनि गनायजाथावै भिडिअ एबा सावगारि मोनोब्ला ससियेल मिडियायाव पस्ट खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। नाथाय बेखौ रावबो साना जे माब्लाबा सोरनिबा फिसा दाय एबा फिसा गोरोन्थियावनो गिदिर दाय गोनां जागोन। बेबादिनो बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'खौ सोरबा दुथां लाइमोना बिबायारिनि महर होनानै एआइनि मदद लानानै नंखायै स्प्रेड खालामदों एबा फेसबुकनि गेजेरजों हगारना होनायखौ नुनो मोन्दों, जेराव प्रमद बर'खौ बिबायारिनि महर होनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बियो सैथो नङा, गासैबो नंखाय, जेराव एआइनि मददजों खालामनाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।